नैबे डिमाकुसियाव जोङो 42 नं भेरगाव समष्टिनि समष्टि लेभेलनि जे स्टियारिं कमिटिनि अफिस बेखौ जों दिनै बेखेवबाय आरो स्टियारिं कमिटिखौबो जोङो इतिमध्ये दाना लानाय जाबाय आरो जोङो मोननै ब्लक स्टियारिं अफिसखौ जों दिनै बेखेवगोन ननाय सेरफां आरो खैरोबारि बे मोननै समष्टिनि स्टियारिं अफिसखौबो जों दिनै बेखेवनाय जागोन आरो भेरगावनिखौ जोङो सानसे बा साननैनि उनाव जोङो बेखेवनानै लागोन। गाबोन जोङो नमिनेसन गथायनायनि थाखाय दिनै सावरायनाय जादों आरो जों नाजादों जेसेबां हायो जोंनि इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरि लोगोसे इउपिपिएल दोलोखौ मोजां मोनग्रा गासैबो रायजो राजाफोरखौ लानानै जोङो गाबोन अदालगुरियाव नमिनेसन गथायनो थाखाय जोङो साननाय जादों। बेराफारसेथिं जों नुबाय खिन्थु बे खेबाव खिन्थु माने इउपिपिएलआव माने जेसेबांखिनि जौसाङाव गिदिर गिदिर माने नेताफोरा जयोमोन खिन्थु बे समफ्राव बेयाव नुनो मोननाय गोदोर गोदोर नेता होननायनिथ' खोथा गैया नेताजों बेसेबांखिनि भट फैया बेखौ जों नुदों खिन्थु रायजोआ जेराव दङ बे दोलोआनो जय जायो। थांनाय समफोराव जोङो गुबुन समष्टिनि खोथाखौ जों बुङा भेरगाव समष्टिनि खोथाखौ जों बुङोब्ला बिटिसि समष्टिनि बेवहाय जों गोदोर नेताजों भट देरहायाखै जोंनि ग्राउन्ड लेभेलनि बुथ लेभेलनि प्राइमारि लेभेलनि गामि लेभेलाव थानाय जि जोंनि इउपिपिएल दोलोनि फोथायथाव जोंनि जायफोर गोख्रों इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथांमोननि दारैसो जोङो बिसायख'थिखौ देरहादों। एबारावबो बेनो जागोन बिदिनो जागोन। माने नेरसोन बर'आ देरहानाया 100% रोखा जानानै दङ। मानो होनना बुङोब्ला बे 42 नं भेरगाव समष्टियाव एमएलए समष्टियाव बिजेपियाथ' बिजाथि होखाया दोननाय फोसावबाय बिथांमोना आरो बिपिएफनिफ्रायबो दासिमबो बिथांमोना बिजाथि फोसावनो थाखाय गोहो गथायाखै। ओंखायनो जोङो रोखा दिनैनि जि जोंनि गासैबो प्राइमारिनि जि मावथि जोंहा 30से प्राइमारि दङ बे 30से प्राइमारिनि मावथिफोरनि नुजाथिनायानो फोरमायबाय जे फैबाय थानाय बिसायख'थियाव 42 नं बिधानसभा समष्टि भेरगावनिफ्राय नेरसोन बर' बिथाङा देरहानाया 100% रोखा।